To guys, आं बेदरखौ सुनोसै आरोना मैयानो लाबोदोंमोन आं बेदरखौ दाउ बयलार नै हालदै होनानै रुनानै दोनदां बुस्थुखौ माने गाज्रि जायो गरम बोथोर नालाय सेवो ओंखायनो जाहाथे गाज्रि जाया बेनि थाखायनो बिलाइखौ खायोना बिजौखौ खायोब्रा बिजौखौ खानोसैलां guys man दिनै आंहा न'आव रावबो गैयालै नै माइरं सुदां माइरं ओंखाम संनानै जानांगौ ओमफ्राय नै आसोलफोर आं ओंखामखौ संबाय गंदा हो गया सब guys man ओंखाम मोनबाय आरोना खम जाला न'आव रावबो गैया मोनबाय मैथा बांगाल खानो नागिरदों आरोखि ना दाउ बयलारजों नै खादा लाबाय आं नै मैथा बांगाल बे गासिबो ओरैजाय दं मैथा गोजा बेखौ जायानो आरो बिराद मैगं दं बाब्राय जाख'नो हाला जाग्राबो मानसि गैया नालाय ओरैबो दं नै मैथा बांगाला नुबाय आसलफोर नै ओरै माबा दं फाथो बिलाइखौ खायोना बिजौखौ खायोब्रा बिजौखौ खानोसैलां खाफेराबो नालाय मिथिया दिनैसो संफेरनायनो नागिरदां কেমন মজা লাগে চাই बिलाइआबो जि गावरा गावरा हासाराबो बिराद दं नालाय नायलाय मैथा बांगालनि बिलाइआ माबायदि एवखाबाबो जेबो जानाय नङादांलै दालाय होसो हरसिगोनबो जासिगोनदांलै गाइस आं नै मैथा बांगालखौ खाखांबाय आरोना दा बेदरखौ सुनोसै एसे आरो जोंनाव बारियाव मा मा मैगं दं नायदो खिन्थागासिनो आं र' बिराद मोजां मोजां मैगं दं जोंनाव बाब नै बियो मुदुफुल बिबार आरोना ओरैनोथ' मैथ्रुबो होनो नायलाय फिसायावनो माबायदि बिबार बारदों बे बरिया मोनो आं बेखौ जानो मोनथिबाय बेयो मा बुस्थु नायलाय सिब्रु नुबाय बिराद मोजां दं आरोना सिब्रु बागान दं तो गाइस आं बेदरखौ सुनोसै आरोना मैयानो लाबोदोंमोन आं बेदरखौ दाउ बयलार नै हालदै होनानै रुनानै दोनदां बुस्थुखौ माने गाज्रि जायो गरम बोथोर नालाय सेवो ओंखायनो जाहाथे गाज्रि जाया बेनि थाखायनो माने रुनानै दोनदां दायो सुनोसां बरियासे जानो गोथाव खालामनांगोन मैथा बांगालखौ सुनोसै सोरबा नै सिब्रु जानो गोसोबा खिन्थाहरनो हागोन बिराद मोजां दं बानलुथ' बायनाङा हाबा बोसोरबासो जाबायलै बानलु बायनानै जायो ओमफ्राय मुदुफुलाबो बिबारा जोंना नै फिसायानो बारदों नै नुबाय लाखिनांगौलै बिदि गाहाय गाहायाव बिबार बारजानोबो हाबाब माबायाव दोननाय बायदि जालायथारबायलै मा होनो फ्रिजआव दोननाय बायदि जालायबाय मेजेमा दाख्लैसो गोदान खिलिनाया गाइस आं बानलु फिथाइखौ खानानै लागोन आरोना नै बिराद मोजां मोजां दं फिथाइया हांसोनो आदार हांसोनो एसे दं ओंखाम बेखौनो जायो बोसोराबो दाउखा लाङै लाङै नै माथामल'सै बेखौनो होबाय आं जाथोंसै अन्थाव बाथाव माथामल'थारसै हांसोआबो बे खि जाग्राया दाउखाया फैनानै लांफैबाय थायो जालांबाय
दाउआबो नै लथर पथर 8थासो दं दाउआ 1 2 3 4 नै 5 एसे खालामजोब्बायलै दायो सामब्राम बानलु थाव सेरबाय आरोखि ना बेनि उनाव मा होनबा बेदरखौ होनोसै नङा होमबा मारै सङो सोरनाबा संनाय स्टाइलखौ आलादा खिन्थु आंबो संबाय थाया संफेराखै होनजायो मैथा बांगालखौ दा खनसेनो एसे हानासो होगोन बेदरखौबो हरखानोसै आं मानो दाहाय आंनाव बिदिखौ सामब्रामा दा बेदर होबायना खामफाबाय थाखागोन दा बेदर होबानो बे खामफाबाय थाखासिगोन नङा होमबा सामब्रामा Piensan eसे slide'nya boriase neonane ini guys haldi lawan haldi ko musro mane upai gaya so guys mana दा मैथा बांगालखौ हरसै मैथा बांगालखौ मिथिबायना बरिया जाखासिगोन बरिया गोथाव जाखासिगोन जानोसै आं एसे दा मैथा बांगालजों दाउ बयलारजों खम गोथाव जासिगोन बे एसे एरनां साइजनि जाखाथारबायलै साइजनि लोगोफोर माने आं नै दै होनानै खोबदोंमोन नालाय गोदौगासिनो दं बरिया जाखाबाय दा दसेनो सामब्राम गुफुर देनायखौ हरसां माने साबसिन मिलौसिनसो सामब्राम गुफुरखौबो हरबाय आङो मोनसिगोन नालाय उनाव हरबाय आरो एसे बिदै गोनां जानोसै बेजों ओंखाम जानांगौ नालाय तो गाइस मैन आंनि भिडिअखौ दिनैसिम नायनानै जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामाखै अन्नानै खालामनानै होदो एसे साखिनो नांगौ र' साखिनोसै आं माबायदि जाखो टेस्टआ र' बरिया संख्रि नांबावगोन संख्रि ओंखायनो बास मोनबाय आंबो बिराद ओंखाम उखैबाय नै हराव ओंखाम जानायाबो थिग जायाखै नालाय बेदर ओंख्रिना जानांगोन सिगां guys दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोखि ना जोब्बाय ओंख्रियाबो संखांबाय आं बिराद गोथाव जादों लोगोफोर मिथिबाय ना बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन